बा हांग्रिमोनदिया खबरखौनो लालायथाराखै माथो आंखौ थैनो होननानै ओंखारबोनायखौ नुखानानैबो आंखौलाय थैजानोसो लुगैखोना माखो बेलाय हांग्रिमोनदियालाय बावदोंसो आं थैनोनो फैखादोंबालाय है बे खेबसे हले थैहै मारनोसैलै आं जाम्बि सोमस्रि नों जेबो सिन्था खालामनाङाब्रा नैबे दाउला राजा थानायाव अब्ला नों आंनि थाखाय अख्रांनिफ्राय हाथरखि ओमफ्राय अखाफोर खानानै लाना होफैनो हागोन ना अख्रांनि हाथरखौलाय मानो नांगौब्रा अखाफोरखौलाय मानो नांगौ मंगल ग्रहआवनो डाइरेक्ट रिजार्भ खालामनानै नोंखौ न' लुनानै दोनहैगोन आं मिथिबाय आयौ नंगौना नङासै फोथायनो गोब्राब मोनलायलाङोहाय सिगां बयबो बेबायदि गोदै गोदै बुङो उनावहायसो सोलायलाङो बा मोजां मोननायनि गोसो थोनायनि बिराद एक्सपिरियेन्स दङ नामाब्रा नोंहालाय दङमोन दंनायालाय आंनावसो बाहायनो नागिरबाय नामाब्रा एक्सपिरियेन्सखौलाय बे मानो बिदि दाउला राजा हे माथो अमा मासे फैगासिनो दंलै हनै खावब्ला खावब्लानो अमा राजासो माथो अमा राजा बहालाय खावलासोब्ला दिरुं लानानै आच्छा सोमस्रि मा मोनदों नोंलाय बे दाउला राजाजों नोंलाय मानो नांगौ आंनि गोसो मालै अमा राजा बहाबा अमा बुन्दिबो खानो थांनो नागिरदों नामालाय दिरुं लालायलायनानै दाना अमा राजाखौ बिदिजोंसो समायखायो बहाबा अमा बुन्दि खानाय मोसौ दामब्रि खानाय बोरमा फान्थि खानाय बिदियावसो समायो अमा राजाखौ दाना मा होनखो नों सोमस्रि नों एसेबां गाहाय थाखोआव दोनबाय आंखौ बिदिबा नोंखौ खर' सायाव फज'नानै लानांगौ नामा आङो हो अमा राजा बा नों एसेबां गोरा गोरा खोथा बुंनाय जाबाय नों सोमस्रि पाक्का दाउला राजा फोरोंदों नङासै होनबा सोमस्रि दाउला राजानि गियानखौनो लाबाय नोंबो माथो बे जाबाय दाउला राजा आं जाबाय दाउला रानि मा दाउला रानि जानांगौ जाखो दाउजो रानिसो थायो दा गोसोसो आंनि थाट अमा राजा थांनोलाय थां मालाय रायलायफुनायाव डिस्टार्ब बोरमा खिथुआव बास्टाब आच्छा सोमस्रि नोंबो बिराद थाबैनो सोलायबाय माथो गोजां बोथोर थांबा गोलोम बोथोर फैखायो गोलोम बोथोर थांबा गोजां बोथोर फैखायो बिदिनो सोलाय सोल' जानांगौ मिथिबाय आच्छा सोमस्रि दे बिदिबा आं थांनोसै नोंनो मोजाङै थादो आंखौ दिनैनो जोबथानायनानै लाखादो नोङो हिमालय हाजोआव तपस्या खालामनो थांनो नागिरदों नामा नोङो थादो सोमस्रि नोंल' मोजाङै थादो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंखौ बोर होबाय आं मालै सोमस्रिलाय आंखौ हमथायाबोब्रा बबेनिफ्राय बबे फैनानै जि डिस्टार्ब खालामफैखायो दसेनो अमा राजा साला आरोलै सोमस्रि जोंहाथ' फिल्म नायनो थांनोसै सानैजों बा आंखौ एसेबो गोसोखांथारला नामाब्रा सोमस्रियालाय माथो बिखा बिख्लासो साजुबायलै बिसोरखौ बेबायदि नुनानै होद जानाय नङा होद थैमारनोसैलै दिनै थैनायखौ केन्सेल खालामनो हानाय नङा आङो थैथारमारनांगोन आं जेरैखि जायाबाबो मालै बुमब्र मा ओंखारदों मबाइलाव अमा राजालै अमा राजा फिलिं दुखु होनलायनानै वाट्सएप स्टेटास होना दोनलायदों बा आरो लोगोसे आं थैनोसैनो आहा बेखि थैथारगोन जानोलै ओइ बाददे वाट्सएप स्टेटासफोरनि खोथाफोरखौनो मानियो नामालै बुमब्र गारमाया आंना गोरान जाजोब्बायलै बिराद गोरान मोनगासिनो आंहा ओंखाम माइदिनि दै लोंब्रा होनबानो गुसु मोनगोन आं जौनिसो खोथा होनदोंब्रा नों आरोबा ओंखाम माइदिनि दैसो गोसोखांलायबाय मा आंखौ जौनि दखान बायदि मोनदों नामा हा ना जौनि मेसिन बायदि मोनदों थुबानो सोर ओंखारबोनाय बारा गोबाव गैला नोङो जौ होनबाय थानाया सन्थला खाफाल जिला आखाया साननैसोबाबा थोर मावग्रासो जासिगोन नोंना जौ मोनलोङाबाथाय बहा जों बिदिनो दं जोंखौ नुवाखै नामा नोंसोर नैबे आलु साइज मोखांखौलाय सानफ्रामबो नायनानैलाय मा मुलाम्फा जागोन अमा राजायालाय मानसियालाय मा जादोंलै सोरजोंबासो गाज्रि जोजाबाय नामालै ओमफ्राय आखायाव दिरुं लालायनानैलाय बहा हायला हुइलालै मा सानथला खाफाल जिला आंखौ हायला हुइला थाबायनायसो नुदों नुवाखै नोंसोर आंनि मोखाङाव मा सोमजिदों आंनि गोसो गोरबोआव मा बेरखांदों मा जोंखौ मायाङाव सोलोंबोनाय अजा बायदि मोनदों नामा नोंनि मोखाङाव मा बेरदों नोंनि थाफ्लियाव मा उजिदों हा जों बेफोरखौ मिन्थिनो गोसो गैला आं बे बुहुमाव थांनानै थानो थैनो लुगैबाय आं मा होनखो अमा राजा थैनो बा नोंसोर मालायनि दुखुखौ नुनानै मिनिदोंसो ना बेबायदि जायो मालायनि दुखुखौ नुनानै मिनिनो हामानो गावनावनो नांफिनो मालायनि दुखुआ नांबाबो नोंनि दुखुआ नाङालै आंनाव मा राजा बयनिबो खाजा बा नारजि बुदां नोंखौ आं बिदि सानाखैमोन आं मालायनि दुखुखौ नुनानै नों मिनिग्रा ओइ नों दुखु जानो रोङो नामा नों मालायखौसो दुखु होयो करेक्टखौनो बुंदों नारजि बुदाङा करेक्ट नों गावनो टेनसननि राजासो मालायनोसो नों टेनसन राननानै होयो गावलाय बोरै टेनसन लानांगौ जाखोब्रा अमा समायाखैनो नोंखौ समायाखै
मा होनखो बमब्र नों आंखौ अमा होनबाय दिनै राजाबो होनलायबावासै अमा राजा होनांगौ अमा राजा मालै अमा राजा अमा होनबाथाय गावखौनो अमा बायदि मोनथारो नामा नोङो जेरावबो उरलाबायग्रा मिनिनाय लाखा नोंसोर आंखौ मिनिनानै लाखा हाजासे जेसेबां जावो जावनानै लाखा खदालजों जावो ना जेसिबिजों जावो जावखा जों नोंखौ जावलायनो दरखार गैयाब्रा नों नोंनि आथिङावनो रुवाजों दानख्लाबनानै लाग्राखौलाय जागोन दा मा होनो होनखा नोंसोरो आं थैनानै थांखांनायनि उनावसो नोंसोरबो गोसोखांगोन मिथिबाय आं थालिर बिफां गायग्रा जागोनलै नोंनि गोथै सहरनि हाखराव ओमफ्राय नोंनि आग्लायनाय सिख्लाफोरखौ आं लाजोबगोन बा सन्थला थालिर बिफां गायनोबो रेडि खाबाव नों माथो नोंसोर आंखौसो बुंबाय थायोमोन थालिर बिफां गायजागोन ना गायजानांगोन होननानै गावआनो थालिर बिफां गायजासिगोन माथोलै अमा राजा आंखौ खाम्फा लुनानै दोन गोसोखां खाम्फा गोसोखां खाम्फाखौलाय मानो होनखोब्रा मुंख्लं खाम्फा होननांगौमोन दे नारजि बुदां बिराद खुसिना नों नारजि बुदां दिनै नोंखौनो बांसिन खुसि नुबाय आं आंनि थैनो थांनो नागिरनायाव खुसि नङालै मानो खुसि जानांगौब्रा नोंसो थैनो थांनो होननानै ओंखारलाबाय थायो बेनिखायनो एबार थैथारदो नङाबा जमराजाया दुखु मोनगोन आच्छा नोंसोर बेबायदिसो आंनि थैनो थांनायखौ बिराद लुबैदों आरो ना होमबालाय आं थैमारनोसै आंखौल' नोंसोर बारा गोसोखांनाङा दुखु दाहा जानाङा आरो ना गोसोफोराव माने दुखु होननाय बेसादखौ लाबोनाङा दे नोंखौलाय मानो गोसोखांनांगौब्रा गार्लफ्रेन्डफोरबासो गोसोखांगौमोन नोंखौ होमबाबो जों लोगो ना मोजांबाबो गाज्रिबाबो लोगोआ लोगोखौ खबर लाखालायखायो गोसोखांलायखायो दा बेनिखायनो नोंसोर बारा गोसोखांनाङा आरो ना नङाबा आंनि जिउमाया सान्थि मोननाय नङा नोंनि लोगोफोरा बिराद गोसोखांदों होननानै आंनि जिउमायाबो दुखु मोनगोन जिउमाखौबो फुथार खस्थ'नोलाय मानो गोसोखांनानै दुखु जाबावनांगौ जिउमायालाय मिथिया नामा नोंसोर जिउमाया आत्माया गिदिंलाबायबाय थायो होननानै थैखांनायनि उनाव नोंसोरखौ दुखु जानाय नुबा आंनि जिउमाया आंनि आत्माया दुखु मोनगोन ना बेनिखायनो बुंदों ओंखायनो आंबो बुंदों जिउमाखौबो बुथारफाब्रा मानो गिदिंबाय थाबावनांगौ जाखो थैखांनायनि उनाव गोदाव सोराव बिदिब्ला आं थांनोसै थैनो नोंसोर गोसोखांबा ना दे बे बाराव गिदिंनानै फैफिननाङा लेवार गिनानैसो फैदों होननानै बुंफैफिननाङा हाजो गोजौनिफ्राय गाहायाव बाजुंखाफ्रा जेराव अन्थाइ दं बेयाव नायनासो बाजुंखा खस्थ'बो खम मोनगोन माने गोजौनिफ्राय बारजुनानै गाहायाव था नांबोना माथा गावसाबाय थैबाय आरो बारा खस्थ'बो मोननाय नङा आङा बे दिरुंजोंनो थैगोन आं बेखायनो दिरुंबो लाखाबाय आङो दा दिरुङासो गोफोन मोनो होननानै बाहाना बानायनाङा अमा राजा आच्छा बिदिबा आं थांनोसै दे बेखौ लाथा लगायनानै दोनाखैबा जों लामायाव थां आच्छा नोंसोर गोसोखांबा नाङा दे आं थैनायखौ दुखु खालामनाङा दे थैनोबा थाब थांबा थांलाय गोसोखाङालै नोंखौ जोङो नोंनि मरखौ माला जौ लोंनो मोनगोन बेखौसो सिन्था खालामग्रोखाबाय आं दे होमबा नोंसिनि लुगैनाय बायदिनो थैनानै नायनोसै आंबो हाबाखौ जेरै जानाय नायदोंमोन बेबायदिनो थैनायखौबो थैनानै नायदो दे थैखांनायनि उनाव जिउमाया मा बुङो बुंफैथोंसै थिगखौनो बुंबाय सन्थुलाया नोंथ' हाबाखौ जानाय नायनो होननासो जानायदोंमोन ना दे एबार थैनानै नायदो माबायदि मोनो थैनायनायखौ अमा राजा नों थैमारनानै नायलाय थैखांनायनि उनाव जेब्ला थैनाया साक्सेस जायो थैखांनायनि उनाव बे आत्माया नुजाफैदोब्रा जोंजों आत्मा जानानै खोन्थाफैदोब्रा थैनाया सायना मायो थैखांनायनि उनाव मा जायो खोन्थाबाय दे अमा राजा बिदिब्ला आं थांनोसै नामा दे नोंसोर आंखौ हमथानो दासान नोंखौलाय माला हमथानो नागिरदों आं हमथानो नागिरदों नामा आंथ' हमथानो नागिराखैलै लामायाथ' खुलाखालै अमा राजा थांदो आं थैनायनि उनाव आंनि आइ आफाखौ हांग्रि मोन्दिखौ खबर लायबाय थादो गेजेर गेजेर आं दं सिन्था खालामना नों बेफोरखौ सोरगोनि कन्टेक्ट नाम्बारखौ होना गालां आं नोंनो फन हरबाय थागोन वाट्सएप खालामनानै खिन्थिहरबाय थागोन आं भिडिअ कलबो हरगोन आं दे आच्छा सन्थला खाफाल दिला बिराद फुर्ति मोनदोंना नों बेयावलाय मानो फुर्ति मोननायनि खोथा जानांगौ जाखोब्रा थांदोल'ब्रा थैहैनायदो मराखा मोनजायैयाबो गोबावथारसै जागोन दे गोसोखां खाम्फा लुबानो जाबाय जागोन गोसोखां खाम्फाबो लुगोन थालिर बिफांबो गायगोन थां होमबा आं फैबाय नोंसोर आंखौ गोसोखौल' दाखां बा आंखौ बे बारावबो रावबो हमथामारासैलै माने आंखौ रावबो केयारखौनो खालामा माथो आंखौ रावबो अनानो माथोलै हमथारदोलै नारजि बुदां नोंथ' हमथारदो आइना नारजि मालाय हमथायाबाबो थैमारथारनांसिगोन नामा ब्रा आंलाय फाला सिं इन्टार खालामजानानै फालां बेबो दिनै थैनाया खाथां थैमारनांगोन थैनायखौ फाइनाल खालामथारनांगोन जानो नङा अमा राजा नारजि बुदां आंखौ हमथानो नागिरदों दां मोनासिगोन थाब थांदो नङाबा नोंहा थैनाया केन्सेल जालायगोन बिदिसो होनबाय सालाया थांनोसैलां आच्छा थैमारसिगोन नामाब्रा
अमा राजा थैनाय माने दुनियानो बेलथायनाय ओइ गाबोननो जोंनि दिमाग जालाय खर' जालाय जाफैगोन बियो औ बादला बादल ज' साहा लोंलायनोसैलाय अमा राजायानोथ' आरो अमा राजा बहा थांनो नागिरदों रावबो गैयि जायगायाव रावबो नुहुरस' हायि जायगायाव थांनोसै आं अबेबा हाजोफोराव थांनो नागिरदों नामा मालै हाबां नों दाबो बुजियाखै नामा आं बहा थांनो नागिरदों जेराव रावबो थाया जेराव रावबो मोनदांस' हाया बे जायगायाव थाहैनो नागिरदों आं रोमै रोमै हरै मारुआव बे दिरुङानो आंखौ बै जायगायाव थांनायाव हेफाजाब होगोन अमा राजा बुजियाखैसै आं थैनो थांनो नागिरदों आं थैनो बाह बे गथ'लाय मानो मिनिदों आंखौलाय नोंहालाय मानोथो प्रेंक खालामनांगौ जोंखौसो मोनबाय नोंहा प्रेंक खालामनो आं प्रेंक खालामाखै हाफां आं सैथोखौनो बुंदों अमा राजा बहा थांनो नोङो बेयाव जोंखौ उल्लु बानायनो फैनाङा हाफां आं उल्लु बानायाखैलै जायखिजाया आंखौ गोसोल' खांनाङा दे हाबाब नोंखौलाय मानो गोसोखांनांगौ जाखो अमा राजा आंहा नारजि बिदां दंखायो गोसोखांनो दे होमबालाय थांनोसै आं अमा राजा थैनाय ने अमा राजाया बहा दिरुं सिरुं लानानै मोखां सोम जालायना बहा थांदों बे थैनो थाङोनो थैनो थैनो थांनायदों नोंसोर हमथायाखैबो ओमफ्राय बे अमा राजाखौनो टेनसन लाबाय दाखालिबो केन्सेल खालामदों बे थैनायखौ बे बारावबो केन्सेल खालामनानै फैगोन बेयो थैया बे अमा राजाया थेवबो मानसिखौ बेबायदि हेगारना होद्रायनाङाना गोसोफोरा गाज्रि मोननानै थैमारबालाय हाय जोंहा न'आव थांनो नोंबो आं थांथ' आं अमा गोमानायखौसो नागिरनो फैदों आङो बहा गोमागोथाय जोंना अमा बुन्दिया गोमाबाय थायो माबा होमबालाय नों अमा नागिरबाय थादो जों न'आव थांसै दे आच्छा बे अमा राजाया बहा थांबादों दा अमा बुन्दिखौसो नागिरनांगौ जाखो ना अमा राजाखौसो नागिरनांगौ जाखो आंलाय र' बहा थांदों बे हाग्रा बारिथिं थांखादों बियो र' बे हाजोथिंनो थांदोंदां एसे खबर लाहैनि आङो उन थांनि आं मा खालाममारगोन बियो आच्छा माबायदि थैयोब्रा मानसिफ्रालाय माथो आंलाय बिखा दुंलुब दुंलुब मोनगासिनो एकदमबारे गोसोआनो हाव हाव मोनजोब्बाय हागनो हायाब्रा आंलाय थैनोलाय स्वादफोरा रावबो आंखौ नायफैफिनाखै माथो रावबो आंखौ खबरबो लाहरफिनाखै हाबाब हाबाब एसेबां थैजानो लुगैना नैबे अमा राजाखौ र' थैनायनो नायनि थैबा थैबाय थैबा गैला होद थैथ'वालै दानो दसे नेथ'नि र' सोरबाफोर आंखौ बासायनो फैगोन खोमा र' दसे जिरायना नेथ'नि माथो दंफां फैदोलै र' दिरुंखौ माबार सारखोयैनि आं दंफाङाव मा खालामदों आंनो बे जोनोमाव जेखौबो नाङा ना गोजोन नांगौ ना खुसि नांगौ ना दुखु नांगौ ना आंनो सुखु नांगौ जेबो नांला आंनो फाग्ला बोरनाय मा मोनदों नों मा मोनदों दंफाव नोंथ' बिराद खुसि मोनदों नङासै आं थैनो नागिरनायखौ दिनै हमथानाङा मिथिबाय आं दिनै थैगोन गोसोबायदि थैगोन आं फाग्ला बोरदों नामा फाग्ला बोरदों नोङो गोसोबायदि थैनो होनबानो थैनो हानाय मानसि थैनो होनबानो थैनो हायो नामा मानसिया भगबानासो लिरनानै हरखायो दा माला थैगोन माला थैया नों भगबाननि बेरेखा मानो हाबा मावदों नों नों भगबानखौ नुदों नामा उल्था पुल्था ना मिथिबाय नोंनि आइ आफामोना मा साननांगौ नोंनि हाग्रा मिन्दिया मा जागोन नों थैनानै थांबा बिसोरा मा जागोन नों बिसोरनि खोथाखौ सानाखै नामा नों गावनिखौल' साननानै थैनो नागिरबा मा जानांगौ जाखो बिफानि खोथाखौबो साननांगौ मिथिबाय उन्दैनिफ्राय नों खांबाय बाबाय बिमा बिफाया फेदेरबाय फोलावबाय नों दा गावनि गोसो बायदि खालामबानो जागोन नामा अमा राजा 18 बोसोरनि उनाव गोसो बायदि खालामनो हायो होननानै आयेनानो लिरनानै होखादों आयेनालाय मोजां खामानिखौसो मावगोन होननानै बुंदों दा गाज्रि खामानिखौथ' मावगोन होननानै बुङाखैना बिदि होननानै नों आयेना लिरनानै होलांदों होननानै नोङो गोसो बायदि मावबानो जागोन नामा अमा राजा जिउखौ जों खेबसेल' मोनो मिथिबाय बार बार मोनबाय थाया बेखौ जों बेबायदि ओरैनो हगार होनो हायाथ' जल्दि दिरुङा बोख्लाय आं बोख्लाया आं दिनै थैगोन नोंलाय माथो फाल्थुहाय अमा राजा दिनै जम राजाया आंखौ थैथ'ना होनबाबो थैगोन आं दिनै भगबाना फैनानै आंखौ थैथ'ना होनबाबो थैगोन आं दिनै रावबो हमथानो हाया आंखौ मा नोंसोर थैनो नागिरदों माथो नोंसोरनि गोथै सहखौ जानो बादों आं बेनिखायनो गोथाङैनो जानोसै नोंसोरखौ बाला थैगोनसै अमा राजा मोसायाबो रायलायबावबाय नों सिगाङाव थालै आं गियो उनाव थागोन आं सानैखौबो जागोन दंफां गाखोदो दंफां आं गाखोनो रोङालै आं गिबाय ओइ दंफां आं दंफां गाखोनो रोङा एबार नोंखौ जागोन आं अमा राजा ताजा ताजा आं नामखौ मिथिलायो माथोलाय मोसायालाय मोसाबौ दाजाब्रा दाजाखौ आं दासिमबो सेंग्रायानो जायाखै बोरायानो जायाखै गथ' गथायानो मोनाखै बिदि दा खालामब्रा मोसाबौ नोंलाय माथो फासि नांनानै थैनो नागिरदोंमोन बेनिखायनो आं जानोसैब्रा आंनि उदैयाव थां नों उइल' आमायगोन जिउ मोसादों बिदि मोगा मोगि जाफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम जाबाय अमा राजाखौ बासायनो फैयानो अमा राजा गाखोबोदोहाय जोसा जोसा मोदोमदों मोसाबौ आंखौ
दाजालै आङो दासो सेंग्रा देरफुहांदों गथ' गथायखौ मोनाखै बोरायानो जाबाखै ओइ आबौ हामालै बिदि खालामनो मानसि जानो हामालै अननानै गांसोफोरखौ जाब्रा गांसोफोरखौ नों जेरै सिख्ला लाइन मारिनायखौ गारनो हाया बेबायदिनो आंबो बेदर जानायखौ गारनो हाया गिलु बालु मोसायाबो रायलायलायबाय आयौ आं थैनो गोसो गैयालै बिदि अख्ला जानो गोसो गैला आयौ खम सागोनलै बे लेथ्रा बाथ्रानो आथिं जागोन खर' जागोन बिबु जागोन आयौ ओइ आं लेथ्रा नुरखाबाय आं जाजायालै नोंजों माला जा गाखोबाय होनदों आंबो गाखोनो रोङा दं मथेबो गाखोफैखाबाय आं फिनजाबनो जल्दि आंनि बायदि गाखोफै हासुदै गजोब्बायलै गिनाया मोनामजोब्बाय हासुदैया खिनो हाबाबो गिना खारगोन नामाब्रा बेलाय र' खिनिबो मा जानाय बेलाय थिसे मोनामजोब्बाय मोदोमाबा गोथाव जागोना जायाब्रा नोंनालाय आं बिराद लेथ्रा लेथ्रा बुस्थु जायोलै आंनि मोदोमा थावनाय नङालै अननानै बै गोजौआव जिरायनाय दुमफावखौ जा दुमफाव बेनासो मोदोमा बिराद टेस्टि होमबा आं बेखौनो जानोसै नोंखौ जालां आयौ माला जाला नों आंखौसो फानदेलायबायना प्रमिस ना मोसा आबौ आंखौ जामाराथ' नों बायदि लेथ्रा गेसाव खिफिनाय हासुदै मोनामलायनाय बेदरखौलाय आंनो मानो नांगौ जाया आंनि मोसा बुरैया नों बायदि मानसिनि बेदर लानानै थांबा आंखौ रायगोनसो बेनिखायनो बै गोजौआव थानाय सिख्लानि मोदोमखौसो नेनोसै आं नामा मोसा आबौ नोंनो थाखाय मानसि सासे लाबोनानै होफैसिगोन आं गोथाव नायग्रोनानै मिथिबाय दै जागोन सिख्ला गोजौनिफ्राय ओंखारागौमानि आं नोंखौ नेबाय थागोन गाहायाव बिदिबा मोसा आबौ आं थांसै नामा थांदो नों आयौ माला जा आंखौ मानो गारनानै खारखो माइब्रा मोदोमदों नोंथ' खेबसेबाबो गाहायाव ओंखारखानांगोन नोंखौ जानो थाखाय नेबाय थानोसै